जेब्लानिफ्राय अखाफोरा बुंदोंना आदा लक्ष्मणजों अखाफोरजों रिलेसनाव दङ माने कापोल्स होननानै गोसोआ मानोबा मोजां मोनाखैब्रा आंनिया। नुबायना दाबो गोसोआ थिग मोनथाराखै। जेनेबा आं मानो बिदि मोनदोंबा मोननाङाना बिदि मालायखौलाय मारो अखाफोरखौबोलाय मानो गाज्रि मोनबाय थाखोबा खुसिसो जानांगौ बिनि थाखाय आङो। नाथाय माला माला आदा लक्ष्मणजों बेजों रिलेसनाव फैखोब्रा आंनो मोनथिस्लाबलायलायासै। नाथाय आदा लक्ष्मण बायदिया बिनि बयफ्रेन्ड जानोखौलाय गासिबो इम्पसिबल नङाना माब्लाबा समाव गासिबो पसिबल जाजोबोलै। मोनसे टाइमाव आंबो डाइरेक्ट रिजेक्ट खालामगारबायब्रा अखाफोरखौ। नाथाय दिनै मालाय गावनि लाइफआव हेपि दङबा दे आरोना हेपि थाथोंसै। मेहेरागै औ आब' इलिसा मोजांमोनथ' बेसेथो बेयाव थाबाय थानो बाहेरायाव आं बिसनाखौ बनायखाबायमोन उन्दुनोबा उन्दुनो हासिगोनाखै। उन्दुनो ओंखारथ'वाखैलै आब' ओमफ्राय आंथ' दसे थाना ओंखारलांनोसैसो हर थाबाय थालादांलै। दालाय आरो ओंखाम जाखांबाय आरो बेदरबो संनानै जाहोबावबायसो नों दिनै माथो नांबावगौब्रा एथ' बरिया ओंखाम जाबाय जाब्रेलायबावबायसो आं थांसै दा न'आव। आय' आगै मानो हरथाया जानो मोनाबायना मोनागुना गुसु बोथोराव आरो गोजांलांगोन मागोन गारि सालायनायाव। नांथ'ला दे आब' मालाबा फैफिनसैलाय आङो अखाफोरखौसो दोनफैखादोंमोन हर थाबाय थाथ'ला दिनै मालाबा फैबावगोन ना आङो। गथ'आ फैयो थाङो आरो मोनाखानानै अबाव मोनागुना थांबावनो नागिरखोबा बियो। बिनिफ्राय आगै ओजोंहाय न'नि मानसिफ्रा जोंहा अखाफोरखौ एसेबां गोबाव मानि थानाय जाबाय गाज्रिथ' मोनाखैना? गाज्रिथ' आंथ' नोंखौसो मोनदोंलै आब' नों मानो बेफोरबायदि फैनांगौ दे एथ' मोजां जों थांबाय रायलायबाय नों बे आयंनि एसे माबा बुंनायावनो गाज्रि मोननानै फैफिनबाय आरो बिदि जायालै आब' थांखाथारनाय मानसियानो बिदि फैफिनलायोबा बहा आरो मोजाङै मिलायफिननानै रायलायबानोथ' जोबगौमोन ना बे एसे एनैयालाय बुंखागौमोन ना नों फार्स्ट थांनायाव। आगै आङो माने मोनथिखागौमोन बिसोर बिदिनो बुंखागोन होननानै अब्लाबो गोसोआबो बोरैबा मोनथारबायना आइयाबो जि बुंबाय आइनि बुंनायखौथ' जेनेबा आङो बेलाय बुंखागोनखा आरो बुंजानाय खामानि मावखाबाय नालाय जेबो सानासैमोन थेवबाबो आं फैबाय आरो आं थाबाय थाब्लाथ' गाज्रिसिन मोनगौमोन ना। मालाय नुबायना अखाफोरखौबा फार्स्टआव शक जाजोबदोंमोन न'नि मानसिफोरा उनाव एक्सेप्ट खालामफिनबायना आरोलाय जोंहासो फुजा खत्थ' मोजां इन्ट्रेस्ट बेरायबाय नोंखौ खत्थ' मिस खालामदों आङो। बेफोरखौथ' जेबो नांजायासै आं आगै नाथाय आंनि फिसाजोआ बेसेबांबा सिख्ला गिदिर देरबाय माथो न'। देरखासिगोन ना आब' नाथाय नों बहा नुखो? आङो दाख्लै साननैसोआ मिजिंनि न' खाथियाव थांबाय थादोंमोन आरो खेबसे नानिजों रायज्लायनानैबो फैदों। ओजों नोंसिनावबो थांखाथारनायखाय नानिखौबो एसे नुगोन खोमा साननानै थांबाय थाखादोंमोन आं खेबसेयाव लोगो मोनमारदो नाथाय आं मोजाङै रायज्लायबोनो हायासै। नों गुमै मिजिंमोननिसिम थांदों? औलै आगै एसे थांनाय नायदोंमोन आं नानिखौ नायनो गोसो जानानै माब्रै दं बेसेबां देरखो आंनि फिसाजोआ आरो आं नुबायसै एसेबां सिख्ला गिदिर देरबाय दानो। नाथाय बिमानि अननायखौथ' बे माब्लाबाबो मोनासैना आब' बिमानि अननायनि थाखाय बेसेबां गथ'आ खस्थ' मोनखो बियो आरो बिसिनि जिउआ दासिमबो आद्रा जानानै दङ मोनथिगौना नों बे खोथाखौ? बेसेबां आलाय सिलाय देरखो बेसेबां खस्थ'यै जिउखौ बारहोहरगासिनो नों बेखौथ' मोनथिजोबाना आब' नों बेबायदि ओरैनो नायज्रांनानैल' मा जानो दे बिनि दुखुखौथ' नों मोनदां हायाखैना। बेफोरबायदि नङा आगै नाथाय आं मा गोसो लानानै थांबावनो। जाय गोसो बायदियै नोङो बेखौ गारनानै फैदोंमोन सिगां गुमै मिजिंखौ नानिखौ थिग बेबायदि गोसोयैनो नों मानो थांफिननो हायाखै दायो? थांफिनथारना खबर लाथारनो गोसोबा बिसिनि न'आव थांथार रायलायहै गुमै मिजिंजोंबो रायलायहै नानिजोंबो रायलायहै मानोलाय बिदि सिरि सिखावै थाङो नालाय थांथार फेस टु फेस रायलायनानै फै। नाथाय आगै नाथाय नुथाय जेबो नङा आब' जायखिजाया थांथारनो गोसोबा मालाबा थांनानै फै मोजां खबर लानानै फै आरो नों सोर बेखौबो फोरमायबो गथ'आथ' दा नोंखौ सिनायाखैना। बेफोरबायदि क्लाबाव फैनो मोनियानो गोबाव जाथारबायमोन दिनैसो मोजाङै बेरायनो मोनसिगोन खोमा दे आङो। आरोबा दासान्दि फैसाफ्राबो जोबजोबनानै दं साला एकदमबारे आंबो सिगाङाव नांगौनि बारा बाहायफ्रांबाय दायो फैसानो खम जालांथारबाय उफाय गैया बै सासेनावबो बिहरबाय आङो आंनि सासे बयफ्रेन्डनाव गैया माथो हरा। दाथ' आङो सिंगेल जिबन जाबायना न'निफ्रायबो रावबो आंखौ नायहरग्रा गैला आंहाथ' आरो रावबो माने बेफोरबायदि अननानै हरग्राबो गैलाना। आंनो बेबस्था मायबा नङा माबा मोनसे खालामाबा जालाना नङाबाथ' गोदो आगोलाव आब' दङमोन बाजै दंसाबोमोन दाथ' बिसोरजोंबो आं थांनो हालाना।
एकदम बरिया मालदार बयफ्रेन्डजोंबो दाख्लै आंहा ब्रेकआप जाबायना हैट आरोबा आङो आंनि दुगियावनो सोरखौबा बयफ्रेन्डखौथ' रास्तासे माने आउट खालामजोबनाय बायदि जाबाय बे बुद्धायाबो एखेबारे आंखौ हाब्बासो खालामनो माबाबायमोन सानगारबायमोनहाय नांथाराहाय आंनो बे बोरायखौलाय मानोसै सावलाबो नांगौ हेन्डसामबो नांगौब्रा आंनो र' दिनैनाथ' आरो दाख्लैसो फेसबुकआव लोगो मोननायमोनहाय मालदारखा मानसियाबो खनसे खननै कफि सपआवबो लोगो मोनखांखाबाय ओमफ्राय दिनै फैनो होन्दोंमोन र' एकदमबारे आङो फैसाखौ एसे जगार खालामना लानांसिगोन बिनिफ्रायनो जानाय नंला माने एबार दसे समनि थाखाय खरसा जानो आन्था दिरुननांसिगोन मा खालामनांगौखाय रायलायनांगौल'सो आंहा लोगो हमनानै बास बेनिफ्राय आंना इन्तजामा जाजोबखायो फरायनायजों रायलायबाय होनबाथाय गलिखायो नालाय आं ओरैबायदि अननायाव फासायनानै लाखायोना आरोलाय बे मा होनोमोनलाय गावसोरनो होखायो बिलायनांगौआसो खायसे खायसे उरायना ओहो नोंनि थाखाय आं जोबोद मोजां ड्रिंक बनायनानै लाबोदों थेंक इउ नाथाय आं निसा खालामाना उप्स बेवहायबो मा निसा दं दे आंनि अननायनिफ्राय निसासिन जेबो गैया बेहायथ' जास्ट ओरैनो जुस बायदिसो नोंनि थाखाय नर्मालसो लाबोदो आङो नाथाय आंथ' निसाखौ लानो बाथारोना नांलायला दे बेखौ लोङाबाबो जासिगोन ओह जुदि नों दिनै आं लाबोनाय ड्रिंकखौ लोङाना आं सानगोन जे नों आंखौ गाज्रि मोनबाय होननानै एथ' आङो नोंनि थाखायनो बनायना लाबोदों आंनि हट बेब्सनि थाखाय नों मिथिगौना बेसेबां समायनाखा नोङो दिनै मोगथाङाव नोंखौ आरो लोगो मोनबावनानै मोजां मोनथारबायलै नङाबाथ' फनावसो रायज्लायबाय थानाय जायोमोन न' जोङो बिब्दि नङालै जेबो आंलाय मानो गाज्रि मोननो आं गाज्रि मोनोमोनबा बेयाव फैगौमोन नामा नों लिंहरनायाव जेबो नङा दे आंनि थाखाय लाबोदों नालाय ड्रिंकखौ अके इसेल'आलाय मा जानो न' माथो ये हुइना बाद दासो जादो दा दै बायदिसोलै लोंबाबो फात्ताखौनो मोननाय नङा नोङो आंबा लोङोना आंबो एसेबां निसा लाग्रा नङाथ' जौ फाग्ला सानदों नामा नों आंखो नङालै नङा मानो साननो आंलाय आरोबा नोङो टेनसन बुंबाय थायोना माथाफोरा एसे फ्रि मोनगोन दा नोङो नों गावखौनो गाव हारसिं होनबाय थायो नों जाबोखौ बाजैखौ गोसोखांबाय थायो बेखायनो दिनै आं टेनसन फ्रि खालामनो थाखाय बे जायगायाव नोंखौ लिंहरदोंब्रा दसे सम टाइम स्पेन्ड खालामसै रायज्लायनोसै टेनसनफोरखौ बावखागोन नोङो हाउ सुइट जा मोजांखा नोङो ओरैनोबाबो फनाव जेरै रायलायो मोगथाङाव बेबायदिनो रायज्लायखाबाय नों आंजों नंगौना बेफोरबायदि किउट सोरबा लोगोआ आंजों दङबालाय आंहाबो मानो बिदि टेनसन लाबाय थानो लाइफनि टेनसनफोरखौ बावगारलै लोंना होदो दे दै बायदिसोलै दानोबा नों लोंनायखौनो लोंदोंना लोङाखै फात्ताबो मोननाय नङा दे होमबालाय लोंना होदो दे जारौ ओरैनोबाबो नोंजों रायज्लायनो सानबाय थाखादोंमोन रियेलाव माने बेफोरबायदि मोजां समै रायज्लायनो मोनाखैमोन ना लोंना हो दिनै गोदै गोबाब गोथाव सानैजों गोगोम रायज्लायनोसै आरोना आंखौ दाख्लै खिनियाव खम फिदिंदोंमोन नालै नोङो नोंखौ फथायनायाव बेसेबां टाइम लादो दिनै फाइनालि नाया आंनि जेयाव नांबाय ओरैनोथ' बिदि जायगायाव बारा फैयामोन आं दिनै दसे सम टाइम स्पेन्ड खालामफैबायलै मालाबा टेनसन फ्रि खालामबा बेफोरबायदि जायगायावबो फैगारनांगौलै मारैबा एकदम उन्दुनो ओंखारनायसो मोनबायलै आंखौ मोनथिदोंना सानावबो दहायसो उन्दुदों आं थेवबो मानोबा बिदि मोनखोबा डन्ट माइन्डलै नों गाज्रि मोनना दे मोनालै मानो मोननो आंलाय बेयाव जिरायनानै रायलायनोसै ना माथो सना उन सिगां नोंहालाय रावबो गैखायाबो खबर लानोबो आरोलाय दिनै मजा नोंजे आंनि खाथियावनो दंखायो आंनि जेयावबो जे नांगारगारबायलै दसेनो मानोबा खर'आ गिलिर मोनखोथाय आंखौ जुसावसो माबा होनाय बायदि मोनथारदोंमोनलै आङो नों आंखौ फोथायनाय गैया नामा जुसावलाय आं मा होनोब्रा माने ड्रिंकआव जेबो होखायाखैना आंखौ ट्रास्ट खालामा नामा नोङो नोंनि सिगाङावनो आंबोथ' लोंदोंना आरोलाय मा नोंखौथ' आं एसेबां केयार खालामो आरो नोंखौ माबा मोनसे जाहोगोन नामा नङालै मा जाखो होमबाबो जुसखौ लोंनानैनो ड्रिंकखौ लोंनानैनोसो बोरैबा उन्दुनो ओंखारनाय बारा मोनबायलै जेबो नङालै बेबि आं दा दोनहैखागोन ना नोंखौलाय नों माथो टेनसन आं थानायावलाय या बेबो कारेक्ट राइट नों थानायावलाय आंहा मा टेनसन ने बैयाव जिरायनानै रायलायनोसै खोमालै गुबुननि कापोल्सखौथ' मा नायनोब्रा बोरैबासो मोनलाय मालायनि कापोल्सखौ नायबा ओमफ्राय थोदोथ' उरायना जेबो टेनसन लानालै आं दंना उरायना बे गथ'आ बेहाय मा खालामदों बेलाय आखल गाज्रि जाबा मानसिया एसेबां आखल गाज्रि जायोना बेथ' अखाफोरनि बिनानावआनो मारथ' उरायनाया आरो बिब' आरो बिबाजैयानो मिथिया बहा दङ बेबायदि एथबां फांफुं गथ'आ बिदि आसरित दिनै नुनानै बोरैबा मोनबाय आङो या बेबि नोंथ' दंखायोना आंजों आरो बिदिनो थाबाय थादे आंखौ थ'खा नाङा या जागोन ना मानो थ'खा होनो आं नोंखौ आंखौ ट्रेस खालाम
सनाबो इथिं जिरायनोसै जोंहा आइया बिब'आ दा बिबाजैया मोनथिबा मा सानगोन बेसे दुखु मोनगोन बेखौ बेफोरबायदि हालोदाव दं होनना मिथिबा आरो बेफोरबायदि जायगायाव फैनोनो समायामोन बियो गथ'आ एसेबां फाल्थुक जालांबायना बे र' दिनै बेखौ आरो सोर फाल्थुक सेंग्राजों दं बेलाय सेंग्राना बोरायफालाय मानसियाबो ड्रिंक्ससो खालामखो ना माखोब्रा ओहो बेखौ आं नायथारनांगोन जानाय नङा सान जोंहा बाबुआ मिलियाव थांनो मालाय लोगोफ्राबो थांजोब्बायनो गावहाबो थांनो लिंगासिनो बेलायाव दसे नायना फैनोसै नामाहाय गाबोनफोर नायनायाथ' नायजागौमोन नाथाय फैसायाबो बिराद टाइटथारलै एबाराव किसोर ओमफ्राय फिसालानि नायनो लुबैनायखौनो नों खेबसेबो दोनलांनो हाला आरो हानांगौबा फैसाखौ आंनो होगोन ना थांसै ना मेलायाव सान माथो जानो न' ओरैनो गिदिंनानै फैगोन जोंहा बाबुआ जेबो बायखायाबो बारा नायनोल'नो गोसोफ्रा एसे मोजां मोनथों दाख्लैबो मेला फुजाफ्राव बारा मोजां मोनजायासैना गथ'आ मानोलाय मेला फुजा गिदिंबाय थानांगौसै फैसा थाखा लसनो जोंहा बाबुआसो नायनो बुंदों आयै खेबसेखिनिखौथ' देखायहैनो हायोना गथ'आ बुंबाय दं गथ'आलाय बुंखागोनखा जेखौ मोजां नुयो जेराव मोजां नुयो बेहाय थांनो नाथाय नोंसोरहासो बिमा बिफा जानानै गथ'नि गासिबो लुगैनायखौ सुफुंजोबनो माबा बेफोरबायदि सुफुंजोबबानोथ' गथ'आ खर' देरलाङोना गासैखौबो बुंनाय मानि खालामजोबनाङा बिहामजो जानो लुगैबानो होनाङा बहाबा थांनो बुंबानो लांनाङा एसे बुजायना दोननांगौ नङालै आयै थांथारनोथ' माने आंहाबो फैसा एसे टाइटखा माथो फिसायनाबो फैसा टाइट जाना दोनखायोनो एसे बुजिनांगौना बिहामजो बोसोराव खेबसेल' फैनायखौ आयै बेफोरबायदि गथ'नि लुबैनायखौबो खेबसे सुफुंनायालाय माथो जानो दे मा मोननो मा दङ ओरैनोल' जानाय लोंनायल'सो बेहायलाय थाखा फैसाल'सो थांगोन जेबो गैया लाब गैया बिहामजो एसेबां बेरायनानै दाख्लै लक्षि फुजा कालि फुजा आरो माबा दुर्गा फुजा मेल्ला बेरायखाबायना इसे हा गासिखौबो फुजाखौनो मेलाखौनो जाहैथारनांगौ बेथ' नङाना फैसा थाखाफोरखौबो बासायनो सोलों फुजा मेलायावल' गारनानै जाया मिथिबाय संसार जानायाव खामानि फैगोन नोंसिनि बेफोरबायदिद्रायबो नङा आयै फुजाल' बेरायग्रा नङाना जोंबो दा गथ'आ नायनो लुगैदों बेखायसो बुंदोंमोन आङो आरो फैसा थाखाखौलाय जों गारलाबायहैयाना ओरैनो नायगोन फैगोन मन्दिर खुलुमगोन देलै जाबाय दे नोंनाबो जाबाय दा गथ'आबो नायनो लुगैदों बेहायनो बेहाबो बुंबाय आरो आयै आरो नंगौ फैसा थाखाखौबो सेभिं खालामनांगौ बेबो सैथो बुजिदोंबालाय हामाथो बिसिखौ बुजाय हनै फुजाल' मेलाल' बेरायनो गोसोखांनायसै बेलाय न'आवनो था गुसु बोथोरफ्राव मा बेरायलि बेराय गथ'फोरखौ आरो बुजायना दोन बिदियावनो अख्रा जायोहाय बिहामजो दानिफ्रायनो गियान मोजां सोलों गथ'नाव नुदोंना सान नुदों उफु जाबाय दे सना आरो बेफोरखौलाय माथो नोंबो दा दावराव जालायगोन जाबाय दे आबाखौबो खेबसे बेरायनो लांगोन आइनि खोथायाबो नंगौ फैसाफोरखौ सेभिं खालामनांगौ फुजा मेलायाव थांबालाय फैसाया एसे एनै थांखायोना दे जेबो नङा दे होमबाबो लांगोन आङो बे फैसाखौ बाहायनांलिया आंनो जमा खालामखानाय मा आंनि फिसालाखौ आं फुजाबो देखायहैनो हाला नामा बे गथ'आ सोरजोंबा फाल्थु खालाम लोगोफोरजोंथ' थाङाखैना बिमा बिफाखौनो लेंबाय दङ गथ'आ नायनो लुगैदों आसा थागोन ना बे लास्ट फुजा देखायहैयाबा मा आइया फैसा सेभिं खालामा बुङो आरो आं खालामनायजोंनोथ' आङो आंनि फिसालाखौ देखायनो लांनो नागिरदों आरो बहा फैसा गारलाबायनाय नुदोंहाय आंखौ जानला मोनला खोथा बुंथारोहाय आइया दाना बोरैबा जालांबाय माबा बांसिननिफ्राय बांसिन गोदो गावहाबोथ' बेरायोमोन खोमा न' दा जोंखौखायसो नांजाबाय मोजां थाखायसो बुंदोंब्रा बिमायाबो माथो गाज्रि बुंखो फिसालाखौ फुजा देखायनो लांनाया बेनो गाज्रि जाथारबाय आंना आरो आं फैसा गारलाबायखायाना बहाथो गारलाबायदों आं फैसाखौ गारनो गोसोबा फैसाफोरखौ आं शपिंआव थांलाबायसिगौ आं थांदों नामा थाङाखैथ'ना एसे एनै जे मोनो फैसाखौ दोनथुमो आं दाना गोदो नङाबा आं बेफोरबायदिबो थाथारामोनहाय सान दासो बेफोरबायदि थानो सोलोंबावदों बेखौबो गाज्रिल' नुसै आइया आंनि फिसालाखौनो खुसि होनो हायाबा मानि बिमा आरो नों मानि बिफा बेलाय गावहाबा गोदो गथ'फोरा लिंबा नोंसोरो माने उन्दै समाव बेरायनो फुजा नायनो होमबा गावहाबा माबायदि जायोमोन गोसोफोरा बिमा जानानै आंहा बोरैबा मोना आरो फिसाला लिंबाय दं फाल्थुथ' नङाना जोंहाबो आबाया नै दानिया आंनि सना रानिया जे आङो बोरैबा मोनथारबायलै न'आवनो थांनांसिगोन आं थांनोबो बोरैबा खरानो गिलिर मोनजोब जेबो नङालै जिउ आंनो दंखायोना दसे रेस्ट लाथ'ना होमबानो गासिबो दायो थिग जाजोबगोन दे आंनो दंखायो खाथियाव टेनसन लानानै औ थ' सना बैथिं दसे रेस्ट लाथ'दे नोङो दे